खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोनसे ससियेल मिडिया प्लेटफर्म, जाय प्लेटफर्मानो जाबाय इउटुबफोर बायदि आरो इन्स्टाग्रामफोर बायदि, फेसबुकफोर बायदि मोनसे एप्ससो, गोदान एप्स आं नोंथांमोननो लानानै फैदों दे लोगोफोर। बे एप्सआबो मोनसे ससियेल मिडिया इउटुबफोर बायदि मोनसे एप्स दे लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय भिडिअ आपल'ड खालामनो हायो गोसो बायदि। जेरै इउटुबाव नोंथांमोना भिडिअ आपल'ड खालामनानै नोंथांमोना बेवहाय आर्निं खालामो बा डलार मोनहैनो हायो। नैबे मोनसे एप्स, जाय एप्सनि नामानो जादों डिस्कवाला। बे डिस्कवाला एप्सआवबो नोंथांमोना गोसो बायदि भिडिअ आपल'ड खालामनो हायो आरो गोसो बायदि नोंथांमोना बेनिफ्रायबो डलारखौ आर्निं खालामनो हायो। मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो फोरमायखानोसै लोगोफोर, नोंथांमोना नाथाय इउटुबाव जुदि भिडिअ आपल'ड खालामोब्ला कन्टेन्ट लाना कन्टेन्टसो नोंथांमोना डलारखौ बांसिन माने आर्निं खालामनो हायो आरो। किसुमान कन्टेन्टफ्राव बा माबेबा कन्टेन्टफोरखौ लानानै जुदि नोंथांमोना बा नोंथांनि जि ब्लग भिडिअखौनो बुं बा नोंथांनि बायदिसिना बेबायदिनो निउस चेनेलखौनो बुं, बायदिसिना नोंथांनि जि चेनेल, बे चेनेलनि सायावसो नोंथांनि जि आर्निंआ माने बारायनाय खम जानाया बे नोंथांनि चेनेलनि सायावसो जायो आरो लोगोफोर। बेबायदिनो इउटुबाव जेरै नोंथांमोनहा टेकनिकेल चेनेलफ्राव नोंथांमोना एसे बांसिन आर्निंखौ नुनो मोनो। बेनिफ्राय ओरैहाय गेम्स चेनेलफोराव बेबायदिनो गोबां एडिक्सन चेनेलफोर दं, बेफोरबायदियाव नोंथांमोना एसे गोबां माने आर्निंखौ नुनो मोनो आरोना, डलार खामायनायाव। किसुमान चेनेलफोराव माने नोंथांमोना ब्लगफोर बानायोबा बा सोरबा मायोबा मोनसे बानायोब्ला बेवहाय नोंथांमोना आर्निंखौ बुहुद खम नुनो मोनो आरोना लोगोफोर। बानायनायनि उनाव नोंथांमोना गोसोखौ माने एसे डाउट मोनो, माने आर्निंआ फैया जायो आरो गुबुन चेनेलफोराव आरो लोगोफोर। नाथाय मानि थाखाय जायो दै लोगोफोर, बेखौबो आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन इउटुबनि सोमोन्दैबो। दा आं नोंथांमोननो बेवहाय इउटुब बायदि मोनसे प्लेटफर्म लानानै फैदों, जायाव नोंथांमोना 1,000 माने 1K नोंथांमोना भिउस थाङोब्लानो बेवहाय $1 मोननो हायो दे लोगोफोर। नैबेवहाय $1 नोंथांमोना मोननो हागोन 1K थाङोब्लानो। नाथाय नोंथांमोना इउटुबावथ' नोंथांनि जि एरिया बा नोंथांनि जि भिडिअ, बे भिडिअखौ लानानैसो नोंथांमोना भिडिअसो नोंथांमोना 1Kखौ मोननो हायो। नाथाय गोबां भिडिअआवनो, ब्लग भिडिअआनो होन बा नोंथांनि बायदिसिना कुकिं भिडिअआनो होन, बायदिसिना भिडिअ होन दै लोगोफोर, नोंथांमोना नाथाय 1K माब्लाबाबो मोननो हाया दै। 1,000 भिउसआव $1 मोननो हानाय नङा दे लोगोफोर, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नाथाय नैबे ससियेल मिडिया एप्स, जायनि नामानो जादों डिस्कवाला, बे एप्सआव नोंथांमोना 1K भिउ थांबानो बेवहाय कुकिंजों बा नोंथांनि बे टेकनिकेल चेनेलजों बा नोंथांनि ब्लग भिडिअजों बा नोंथांनि स्पर्ट्स भिडिअजों बेवहाय जेबो सोमोन्दो गैया लोगोफोर। नोंथांमोना बे डिस्कवाला एप्सआव मेक्सिमाम नोंथांमोना 1K थाङोब्लानो, 1,000 भिउ थाङोब्लानो नोंथांमोना $1खौ मोननो हागोन दे लोगोफोरनि। आं नोंथांमोननो दिन्थिनि। नैबेवहाय नोंथांमोननो फार्स्ट 1,000 भिउआव नोंथांमोननो $1 होगोन। बेनिफ्राय नोंथांमोना जुदि नोंथांनि चेनेला एसे ग्र' जायोब्ला नैबेवहाय 1,000 भिउआव $2 होनाय जागोन लोगोफोर। नाय होमबा इउटुबनिफ्राय बेसेबां गोजौआव बेयो। नोंथांमोना मेक्सिमाम 1K थांहोनो हायोब्लानो बेवहाय $1 मोननो हायो। नाथाय इउटुबाव नोंथांमोना 1K भिउ जायोब्लाबो नोंथांमोना $1 खामायनो हाया लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना ब्लग भिडिअफोराथ' बेसेबां जायो, 1K भिडिअफ्राव $0.24 फैलाबायो लोगोफोर। नाथाय टेकनिकेल चेनेलफ्रा एसे गोबां फैयो दिसुं, अबेयावबा 50, बेबायदिनो 37, 27 बेफोरबायदि डलार फैयो आरो लोगोफोर 1Kआव। नाथाय नैबेहाय बा बे एप्सआव, डिस्कवाला एप्सआव नोंथांमोनहा 1Kआव पारमानेन्ट 1Kआव नोंथांमोना $1खौ मानि मोनथारगोन आरोना। बेनिफ्राय नोंथांनिया जुदि फुराना जालाङोब्लाथाय 1Kआव नोंथांनो $2 होलांगोन आरो बे डिस्कवाला एप्सआ लोगोफोर। दा बे एप्सखौ नोंथांमोनहा बा बे ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ नोंथांमोनहा नैबेवहाय फारि दं दे लोगोफोर, नायनानै लाबानो जाबाय। आं गासैखौबो नोंथांमोननो फोरमायजोबला। दा बे डिस्कवाला एप्सखौ नोंथांमोना माबोरैहाय
अपेन खालामो इउटुब चेनेलफोर बायदियानो बेबो मोनसे प्लेटफर्मसो लोगोफोर बेखौ माबोरै अपेन खालामो आरो लोगोसे बेवहाय नोंथांमोना माबोरै भिडिअ आपल'ड खालामो आरो बेवहाय माबे एप्सआव नोंथांमोना एडिट खालामनानै बेवहाय भिडिअखौ आपल'ड खालामनानै नोंथांमोना बे एप्सनिफ्राय माने डलार खामायनो हायो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जुदि बेनि सायाव जुदि आपडेट नांगौ होनोब्ला नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव थांनानै फोरमायहरबानो जाबाय बे डिस्कवाला एप्सआ माय एप्स आरो बेयो बेसेबां सैथो एप्स लोगोसे नोंथांमोना बे एप्सनि सायाव बोरैहाय रां आरजिनो बेफोरखौ सोंहरनो गोसोबा डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो लोगोफोर बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायबाय बे एप्सआ मोनसे जेनुइन एप्स लोगोफोर बे एप्सआव नोंथांमोना इउटुबफोर बायदि भिडिअ आपल'ड खालामनो हागोन दे लोगोफोर आपल'ड खालामनानै नोंथांमोना बेयाव 1K आवनो $1 नोंथांमोना लानो हागोन नाथाय इउटुबाव नोंथांमोना जेसेबां खामानि मावब्लाबो 1K आव मेक्सिमाम चेनेलखौ लानानै चेनेल नोंथांमोना 1K आव $1 मोननो हानाय नङा लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय बेबायदिनो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर गोजोन्थों